Sidul khaija जों अर फाइमालाय फैका जों जराबा गोबां नाखा 2 घन्टा नुपर गभर्नर जों कक साका जों जे मेमोरेन्डाम साबमिट खायका बहाबनो पंखनो पंखा जोंनो सोंका बनाब नायका तै दुखुबो नांजाखा चिनि जे त्रिपुरानि लाइबुमानि कथमारा खानावै এবং 1993 সন সুপ্রিমন পরে তিনি বত অব ইমপ্লিমেন্ট উঙ্গার বমরং কই নাখা বমর তলা ফিখাই নাইনা এঙ্কাকাই जोंबनो साका चिनि गुटिखाय जे इमप्लिमेंट उंगिया सबसे इनकाकाय विभिन्न एजेंसी बीएसएफ आसाम राइफल इनकाकाय सीआरपीएफ रगो आर्मी रगो सालेंडर खायै 300 पदा जारे एक्सेप्ट उंगिया बरक जे बुसु कष्ट खाय दङ ककरबो बरनो साजाका बना साजाका बेखाय सबसे बर कखा जों जे उनि इनको चुक्तिनि तु बिवत सुजाक दङ 1971 नि 25 मार्चनि परे जारा बांलादेशनि फायना इस्ट पाकिस्ताननि फायनाय बरंनो अर नाय तिखाय रहनानि कक दंमाने इनका आबन दारतै जों साका अर सीए कोन मते खायै अर इमप्लिमेंट खायमिया इनका आबनि जिनि मेमोरेन्डाम सुजाक दङ जे आसामो चुक्तिंखा एजीपी बाय चुक्तिंखा आसामो इमप्लिमेंट खायजाका आरो एनआरसी चालु खायजाका सीए आरो इमप्लिमेंट उंगिया इनका त्रिपुरा बो तमति खायना न सीए जाहाते अर इमप्लिमेंट ताखायदिं जों साका बनो अनुरोध खायका जों आबनो इनका अर आबो इमप्लिमेंट खायदि के इनर लाइन परमिट नि व्यापारबो जों साका इनर लाइन परमिट इनको 2020 सन 20 डिसेम्बर मणिपुर चालुंखा अथच 1993 सन त्रिपुरा एटीटेब एग्रीमेंट उंखा के अरखाय किन्तु चालु खाय जागिया तांगि अबंनाबा तांगि चिनि अरखाय असुक्तिनो सन्मान खाय जागिया जेखाने गभर्नमेंट बाय शांति आलोचना खालायै अर राइट एंड एग्रीमेंट उंखा राइट एंड कमिटमेंट जोंनो रेखा जमो इमप्लिमेंट खायनाय तारपरे सालेन्डार उंखा जतन फिरगै फायका इनकाय ताबुक अब इमप्लिमेंट खायजाया तांगि खायजाया अकम न जों तिनि बन स्राय स्राय साका इनकाय ब सबसे दुख नांजाका ताबुक बचिन तिप्रा सरंनि हा गोबां बुनियागो केपचारं तो अथच जागानि मुंखाय दलिल प्रसाद चिनि यागो तंगो अथच अब बुनि दखनि यागो अब केपचारं गय तंगो अ जागा मायरंनो साका कयटा जागा उदाहरण साका जे हावाईबारी रगमति गोबां मा चिनि रुपिनि कम्युनिटी दे बरमा ते कुकी कम्युनिटी रंनि हामति के सेक्टर कमनो कगनो साका अमति खाय गोबां मा बन तिन बुजो खाका बबो खूब मनोजुगरि खानाका आबन बगे समय नाका ब 2 घन्टा न पर्सन समय दिका बबो तला फि खाय नायना जतन बनुट बनाबायखा इनका चिनि डेपुटेशन तिनि मोटामुटी खूब काहाम सर थाने गोबां मन दाबिति साका जता इमप्लिमेंट चुक्तिबो जों चुक्तिनि फातार कोनो डिमान्ड खायाछिनि चुक्तिनि फातार कोनो डिमान्ड करेछिनि चुक्तिनि जता इमप्लिमेंट खाय जमा इनर लाइन परमिट नि कगना साका के इनर लाइन परमिट मणिपुर निनिको खायका अथच त्रिपुरा 1993 सन जों चुक्ति खालायखा आरो इनर लाइन परमिट तिनबो चालु खायजाया मणिपुर किन्तु बर चालु खायखा सेंट्रल गवर्नमेंट कतिं त्रिपुरा कतिं इनर लाइन परमिट चालु खायबा मेनलि कै जों 1971 नि 25 मार्च नि परे जरा फायनाय अब गवर्नमेंट राइट एंड कमिटमेंट निजा जोंनो चुक्तिबो खायजा अबन नाय चुक्ति खालायनानै ता इनर लाइन परमिट त्रिपुरा चालु खायनानै अबन बेस खायै ताई जरा सालेन्डार खायै 300 पॉइंट रिकॉग्नाइज मायाखो 300 पर्यंत बरंनो कोनो गवर्नमेंट फेसिलिटी जाखो बरंनो तिनो जों आगामी दिनो जों अर मुभमेंट खायनायता तिनिनो इसी अब आलादा संगठन अब पॉलिटिकल ऑर्गेनाइजेशन मोर नॉन पॉलिटिकल ऑर्गेनाइजेशन बयबो पार्टी तामो खाय अब नायनानै सिनि गया टीआईपीसी लुकरं बाय जेता कग्रिजाक दफानि बागै जे कग्रिजाक अब खायनाय एवं टीआईपीसी अबनि बागैनो तिनि गवर्नर बाय मालाय फायो जे 1993 सन जे चुक्ति माने औरत निनी 1971 नि 25 मार्च नि परे जरा फातनि बेनि बाबे जरा फायनाय ब तिप्रा सापान तो नन तिप्रा सापान उनफोन बरन नायतुगु ति खलायै रबदं हावा फिरगि रहना कक्तंग जेता आसाम ताबो एनआरसी चालु खायै बरन आइडेन्टिफाई खायजाका एका आसाम जुदि निनि चुक्ति मते एजीपी बाय चुक्ति खलायै इमप्लिमेन्ट नंगो जेका तिप्रा खतामनियाबा आरो जुदि सेनो इमप्लिमेन्ट खाया इंका चिनका बाहे खायनाबा सेम एग्रीमेंट सेम न तो जोंबो तो पिस्तंनि बिसिङो तो एग्रीमेंट खायकाबले इंका आबनि बागै अन्य कोनो राजनैतिक दल खादा खायखा खाया जों आबो नायलाब करि टीआईपीसी सीएनि अगेंस्ट मुभमेंट खायनानि बागै दिनै गवर्नर न जों लास्ट चिठी दिखा एबा जों आगामी दिनाव जों नखरनाय जों तिनि चिनि जता सबानि जता लामा डेमोक्रेटिक मुभमेंट जता चिन सबानि लामा जों तिनि गवर्नर न जों मेमोरेन्डाम साबमिट खायका चीफ सेक्रेटारि बरिनाय दिल्ली वो थांगे एके मिशन बाय जों मालायै नॉर्थ ईस्ट नि एडवाइजर बनबो जों मेमोरेन्डाम रिखा मोटामुटी रिपायखा जों आगामी दिनाव जुदि चिनो चुक्तिं जाहंगाखाय चिनि जेतु टीआईपीसी एक नॉन पॉलिटिकल ऑर्गेनाइजेशन बिनि केडार दङ जों केडार रंना तावैसा ट्रेनिंग नि व्यवस्था खालायनाय अर जों
डेमोक्रेटिक मुभमेंट नि बागै केडार जाहाथे चिनि मुभमेंट कोनो डिस्टार्ब याते आबन बागै जों आगाम दिनो একটা ट्रेनिंग नि व्यवस्था खायनाय একটা भलन्टियारटा स्वेच्छासेवक बाहिनी जों गरिति सानाय এবং स्वेच्छासेवक बाहिनी गरिति साबाय माने परेवनो जों लामाव नखानाय माने सबानि बागै सिम इमप्लिमेन्ट नि बागै जों आलादा कोन दाबि करे गभर्नमेन्ट जाते जोंनो कमिटमेन्ट दिखा अमनो जों इमप्लिमेन्ट खायदि हिनि जों नाय सर आं एडभाइजर चेयरमैन चिनि बरम गनां प्रेसिडेंट दंगो एगो तामिनानो मतिलाल देव बर्मा चिनि एग्जीक्यूटिव मेंबर दंगो दोनु कलय चिनि एग्जीक्यूटिव मेंबर दंगो रविन्द्र रियां चिनि आश्रम रियां बाहादुर उनको संथा चिनि गोबां मा अरो जारा चिनि आगि सभा खायनाय बरबती नरब फाइजा बरगनो उनको तंखा जों सयजना गभर्नर बे मालाय खाता